हेलो गाइस, नोंथांमोनखौ आंनि बे गोदान इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। मानो होनोब्ला आङो गोदान इउट्यूब चेनेल खुलिनो सानदों। आंनि मुङा बेयावनो होखानायखा, दिलीप बसुमतारी। आरो आं मा नाम लागोन इउट्यूबाव नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय। आरो आंनि गोदान इउट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब आरो कमेन्ट आरो लाइक खालामनो दाबाव। आरो आंनि बे गोदान इउट्यूब चेनेलाव आङो थायो दा दस्रा जायगायावसो। ओमफ्राय आङो बिदिनो माब्लाबा सम मोनोब्ला बिदिनो आङो इउट्यूब आपल'ड होबाय थागोन। आरो सम मोनाबा आङो बिदिनो थानाय जागोन। आरो सम मोनब्ला आङो मोजां नोंसोरनो आङो भिडिअ'फोर लाबोगोन। बे भिडिअ'फोरखौ नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ अननानै लाइक आरो साबस्क्राइब आरो मोजां मोनोबा कमेन्टखौ खालामनो दाबाव। आरो दा आङो नायदो नै बेसेबांबा समायना रमायना नोंथांमोननो एसे दिन्थिनो सानबाय आङो दा सासे लोगोनि न'आव दङ। आं सासे लोगोनि रुमाव फैदों। आं गोजौआवसो दङ ना। बेसेबा समायना रमायना सोमखोर गोजौआव थायोबा बेबायदि बिल्डिंफ्रा नै समायना मायसे मोजां ना। नोंथांमोननो फार्स्ट देखायनाय जाबाय। हाजोआ नै जों बै हाजोआव थांखांबाय, खिन्थु आं भिडिअ' लाबोनाय जायाखै। आरो माने सिगां थांदोंमोन बे समाव आङो इउट्यूबबो खुलिनो रोङा नालाय, रोंथ'वामोन आरो बानायनोबो गोसोआ जाखायाखैमोन। आङो थांखांबाय बै हाजोआव थांनानै फैबाय। मन्दिर दङ, बेयो हाजो थिखिनियाव मन्दिर। होमबा दिनैनि भिडिअ'खौ बावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। आंनि बे निउ इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो वेलकाम खालामनाय जाबाय। अननानै आंनि बे इउट्यूब चेनेलखौ नोंथांमोना लाइक आरो साबस्क्राइब खालाम, जाहाथे आंनि गोदान भिडिअ'फ्रा नोंथांमोननियाव सहैयो। आरो आंबो बेबायदिनो भिडिअ' खालामनानै नोंथांमोननो देखायनो हायो। बिनि थाखाय गुरैयै नोंसिनिसिम खावलायहरनाय जाबाय।